Hello everyone, good morning. Welcome back to my channel Jihan Village Vlog. मा खबर लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं आसा खालामो बयबो मोजां दं आंबो मोजां दं इसोरनि अननायावहाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंसिनि सिगाङावहाय ओमफ्राय जाय नोंथांमोनहा नायनो मोजां मोनो जोबजासिम नायनानै होबानो जाबायना आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबायना आंबो बयखौबो सापर्ट खालामगोन कमेन्ट खालामहरबानो जाबाय मोनसे ओमफ्राय एकदम असान्ति जाबाय आरोना दाख्लैनिफ्रायनो बार अखा आजां गाजां अखा आरो दिनै एसे जोरांदों आरोना ओमफ्राय बेखायनो आं र' जोंनि न' खाथिनि दुब्लियाव गासैबो दै जाजोब्बाय आरोना दै जानायखौ नायफैदों आरोना बार अखाजों मैयानिफ्रायनो लाइनानो गैया आरो मैयाबो गैया दाख्लैबो गैया आरोना सानाव दसे फैयो ओमफ्राय मोनायाव थांफिनो आरोना ओमफ्राय बिराद इनभार्टार दङ आरोना इनभार्टार दंबाबो सालायनो हाया आरोना बिराद अखा खोरोमनाय नालाय बिराद दिगदारै थाबाय आरोना खोमसि खोमलावनो खम जारला अखायानो आजां गाजां मैया मोनायाव बरफबो गोलैदोंमोन एसे बांद्राय गोग्लैयासै आरोना नै देखायनो आं नायदो दैफ्रा नायलाय जोंनि न' खाथिनि आरो गासिबो दुब्लियाव बिराद दै जाबाय आरोना ओमफ्राय नैबे नाला आरोना जाम्फै फिसा दङ दैयानो दै आरोना जेरावबो ইমান পানী হৈছে আমাৰ এইফালে বানপানী বৰষুণ বতাহ ক'ব নালাগে আৰু ইমান কষ্ট পাইছোঁ ৰাতি লাইন চাইন নাই একেবাৰে ইনভাৰ্টাৰ থাকিলেও ইনভাৰ্টাৰ চলাব নোৱাৰে ইমান মেঘ গাজিছে बेखौनो नोंथांमोननो देखायनो होनना फैबाय आरोना एकदम जोंनि न' खाथियावनो आरोना आजां गाजां अखा आरोना खस्थ' जाथारोहाय बिरादनो अखा साननैसो हाबाथाय जि सुनांगौ मा सुनांगौ गाद्दा जानानै दं आरोना लामनो जायगा गैया नालाय ओमफ्राय नै दा सानजौफु जालायबाय ओंखाम ओंख्रि संसैलाय आरोना नायलांबाय थादो सनाफोर दै जोबजासिम न'आव फैबाय नै ओंखाम संसै दा आरोना सनाफोर नायलांबाय थादो आं मा सङो सनाफोरा आं मा रेडि खालामदों पियास हाना लाबाय आरोना ओमफ्राय नैबे खिफि बेन्दों हाना लाबाय आरोना गोरलै गोरलै ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय थालिर मैखुन आरोना बेखौ बयल खालामना लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो बेजों लोगोसे फिथिखा खालामनानै आरोना सिफ्लेनानैहाय पक'रा बानायगोन आरो ओमफ्राय नैबे बेसन आरो बेसनबो होगोन आङो ओमफ्राय आं माबायदि पक'रा बानायो नायलांबाय थादों नोंथांमोना दै जुदि नायनो मोजां मोनोबा गन्दा प्रसारनि दिस इज बनाना फ्लावर दिस इज बेसन पक'रा रेसिपि नै सनाफोरा आं मिलायनानै लाबाय आरोना रेडि खालामनानै दोनबाय ओमफ्राय उनावहाय सावनोसै आरोना ओमफ्राय नैबे कलडिल भाजि खालामनो नागिरदों आरोना आलुजोंहाय साराय जानबाय थाव होबाय ओमफ्राय नै एवबाय दं आरोना बेखौ मोनखांबानो आङो ओमफ्राय पक'राखौ संसै आरोना मोनहांबाय नै भाजा एवनाया सनाफोर गोथाव मोनो आरोना जानो थालिर मैखुन एवनाय बेदरजोंबो संजायो बयलार दाउफोरजों एवनानै जाजायो जेबो गैया आरोना दा ओरैनो एवदो दालि मोनखांबाय ओंखाम मोनखांबाय आरोना ओमफ्राय भाजाजों पक'राजोंल' दंसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा मोनबायहाय नै सनाफोर संनोसै आरोना नै सनाफोर पक'राखौ सावबाय दं आरोना गोथाव जायो आरोना गुदुं गुदुं जानो मोनबाथाय ओंखाम जानोसैबो आरोना गुसु जाबा थावा गुदुं गुदुं जानांगौ आरो गुदुं गुदुं गोथाव आरोना
अखा बोथोरावहाय मोनबाय नै सनाफोर खांबाय नै सनाफोर आंना पक'राया रेडि जाबाय आरोना खिफि बेन्दों होबा गोसोम गोसोम नुयो आरोना खिन्थु जानो गोथाव जाबाय नै सनाफोर गुदुं गुदुं जानोसै आरोना राइस दाइल बानाना फ्लावार भाजि पक'रा जाय नोंथांमोना मोजां मोनदों अननानै साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय।